खुलुमबाय लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद गिनांगौ मोनसे जाथाय थांनाय रबिबार खालि हरनि 2-3टासोनि गेजेराव जादों आरो बे जाथाया झारखंडनि दिरिगी होननाय डिस्ट्रिक्टनि जाय जाथायखौ नोंथांमोना हयथ' जेब्लाबो खोनाफेराखै बा बेफोरबायदि जेब्लाबो रावबो सानसनोबो हाया इमान गेदेर जाथाय मोनसेदि सोरबा मावनो हागोन। जोङो जायबाबो बिफाखो बयबो जोंखो हेफाजाब होयो होननानै बा जोंखो प्रटेक्ट खालामो होननानै जोङो मिथिनो मोनो बा जोङो नुयो जे फिसाला फिसाजोनि थाखाय बिफाया बेसेबां खस्थ' मावो बेसेबां हायो बिथाङा मावनानै गथ'फोरखो बा न'खरखो शान्तियै लाखिनो नाजायो। नाथाय बे जाथाया झारखंडआव ओरैबायदि गासै स्टेटखौनो दुखुआव खोख्लैदो जेराव साथाम फिसाजो सासे बिफाया हर गेजेराव सेखाजों गोदनायाव हाथारनानै बुथारो आरो बेयाव फिसाजो गेदेरनि बैसोआ 14 बैसोनि पल्लबी मुंनि आरो जाय सानै जेवजा फिसाजोमोन 7 बैसोनि बिसोरनि मुङा जाबाय सासेनिया रिद्धि आरो सासेनिया सिद्धि। साथामखौबो गोबौ सेखाजों गोदनायाव हाथारनानै बै बिफाया दानबनि खामानि मावनानै दिन्थिदों रायजोफोरनि सिगाङाव, जेराव दिनैनि जुगाव फिसाला फिसाजोआ बिफानि सायावबो फोथायनाय गैया जालांनाय बायदि जाहोलांदों। दिनै बेफोरबायदि जाथाया मोनसेल' नङा, बुंनो थांबा गोबां बेफोरबायदि जाथाय दोङो, नाथाय बे मोनसे जाथाया जोबोद साननो गोनां आरो जोबोद गिनो गोनां। मानोना बे जाथायाव कुनु मटिभ गैया। दासिमबो पुलिसा बे जिथु इनकुवारियाव जेबो मिथिना मोनाखै जे मानि थाखाय सासे बिफाया बेफोरबायदि साथाम फिसाजोखो हर गेजेराव बुथारखो। लोगोसे सानै फिसालाबो दोंमोन। बै फिसाला सानैखौबो गोदनायाव दिरुंजों खानानै दिंग्ल' होनो गिदनायावनो बै फिसाला सानैया खारखुमालाङो। माबोरैबाबा बिसोरो गोदनानिफ्राय दिरुंखौ बख'नानै खारखुमालाङो आरो बे निउसआ दिनै बुधबारानो जाफैबाय आरो बै मंगल बुधबारनि गेजेरावसो भाइरेल जानो हमदों। नोंथांमोना इन्टारनेटआव सार्च खालामबा मोनगोन बे निउसखौ डिटेल्सै। नाथाय बिनि मटिभा मानि थाखायदि दानथारदो बा बे पागलसोमोन ना मासोमोन बेफोरखौ दाबो रावबो मोजाङै खोन्थानो हायाखै। बिनि दिमागनि हालोदा मोजां नङा ना फेमिलि प्रब्लेम बेफोरखौ रावबो बुंनो हायाखै। पुलिसाबो इनकुवारि खालामगासिनो दङ, नाथाय बिनि रिजाल्टआ जेबो ओंखारबोआखै। नाथाय जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय, जोबोद साननांगौ मोनसे जाथाय। बेफोरबायदि जाथाया जोंनि समाजखौ मा खालामो, गासै समाजनिनो गथ'फोरखौ सिगिलाङो जे जोंनि बिमा बिफायाबो बा जोंनि बिफायाबो बेफोरबायदि माब्लाबा खालामनो हागोन नामा बा खालामगोन नामा जोंजों। बेफोरबायदि मोनसे गिनाय फैयो आरो बै गिनायजोंनो जेब्ला सासे फिसाला बा सासे फिसाजोआ देरबोयो, बिनि जिथु साइक'लजि हिसाबै बिनि गोसोआ थिग थाया। एसे एसे बाथ्रायावनो गिनाय बा खुलाय सब बाथ्राखौ बुंनो हायि बेफोरबायदि जालाङो। जायखिजाया जाथाया जोबोद दुखुनांथाव। आं बिनिखायनो नोंथांमोननो भिडिअनि थ्रुयै जनायहरबाय। नोंथांमोना जुदि मिथियाखैबा डिटेल्सै गुगोलाव सार्च खालामबा मोनगोन। नोंथांमोना बे निउसखौ
लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।